তিনি কাইসা টপিক নতেই তিনি লাইফাमा फाइका नरजत साइमानु जिनि बिरोधी दलनि नेता जितेन चौधरी बतिप्रा मथानो हामिया सामा बागै তিনি लुदुआनि घटनातै तिप्रा मथाना कि अ बेपाराव कुनु ख्लाया यांके तिप्रा सानि दरदी हनि सामानि आं तिनि अ कंगनो सानि मुसुङो जिनि तिप्रा मथानि जत लिडार रौ अ घटना 2022 नि 2022 तो जखन बीजेपी गभर्नमेंट की कुनु ख्लाइलिया अरे नों तो ताबुक से अजागा थाङै इ 2-3 दिन आगे अकनो थाङै नाय चेरो एतो दिन नों बर थाङै दंखा अ घटना किन्तु 2022 नि अथस नों कुनु इनिशिएटिव नाजागिया एवं ताबुक जों खानाका अजागा कुनु प्रोजेक्ट ख्लाइनाय बा अबनो तैनो जों उदिनबो डिस्कशन ख्लाइका लोकल लीडर जों कक सालायका इवेन सिनि मंत्री अनिमेश न तलांनाय हिनि जों अलरेडी सालायमानि परे नों तिनि न्यूज नि माध्यमे अकंनो साव जे त्रिपुरा मथाना कि कुनु ख्लाइलिया अरे नों आगे अ लोकल एरिया नि बर रंनो थाङै सोंदि जे समयो जिनि त्रिपुरा मथा फायो अ समयो लुदुआनि बरकनो किचुं चुबाजाक ना चुबाजाकिया एवं नों अबनो वानसुकदि जे अबनी बागै नों तो तामहिनाय राजनीति बयस्क हा हयतोबा निनि थानि अरकम ज्ञान बुद्धि क्रिखाना नों कयेक दिन आगे और थाङै हयतोबा निनि कयेक जन लीडर सीपीएम नि लीडर रंनो साकाना जे अरकम घटना र जेहेतु और अनिमेश जिनि सार थांनाय जिनि मंत्री अबाहायके ननो हयतोबा साकाना किन्तु नों अकंनो जेबाबे साका जे त्रिपुरा मथा त्रिपुरा सानि दरदी किन्तु त्रिपुरा सानि बागै कक साया हिन सामानि थाङै नाय देर सोंदि थाङै जों जत और थाङै प्रोटेस्ट ख्लाइका इवेन अजागो जिनि रिपोर्टर काइसा बुमुंसालिया रिपोर्टर काइसा समय आक्रमण नंमानि परे सब थांका त्रिपुरा मथानि रायरक थांका समय तो अमाहायके ब्लेम ख्लायै जे नों राजनीति गेम थंनाय अबनो नों टोटली बाद ख्लायदि जितेन बाबू आं ननो तिनि साव कारण नों बयस्क हंखा नों रेसपेक्ट ख्लायो रेसपेक्ट नि मते तंदि कारण ताबुकनि समाज उनखा सोशल मीडिया नि जुग ताबुकनि समाज उनखा तामहिनाय इंटेलेक्चुअल बररकनि जुग नों ताबु अजागा थाङै नों नायमानो गोबांमा मीडिया थांजागो समयो गोबांमा बरक थांजागो समयो जे समयो अ घटना उनखा अथस किन्तु नों समयो एकबारबो थाङै निनि मोखां फुनुकिया तिनियो नों एत बছর परे एवं नों बुट पास उमानि परे साब्रुमो नों मियानि कयेक दिन आगे 2-3 दिन आगे से नों अजागात सौइकाना आशा खालायो तो अमाहाय नों त्रिपुरा मथानि ऊपर जे ब्लेम खायमानि अबनो जों बेलायके सेलेङो कारण नोंबो एकजन राजनीतिबिद निनि थानि असुक्तको ज्ञान तंनि नाङो जे अजागा साबो प्रोटेस्ट खालायका सब थांका राजनीति फायदानि बागै बुरुंनो बिभ्रान्त ताख्लायदि अबन आं सानि मुसुं कारण दीर्घ अजागो 25 बছर नरक चालुखा 25 बছर लुदुआ हाय जागो गोबांमा इलिगेल माइग्रेंट्स रक हाबुय अर जागानो दखल खालायका अबनि मेन उद्देश्य हा अब नरकनि याक्तुमु एवं नरकनो अजागो इलिगेल माइग्रेंट्स रक नर दाखा अदागो नरक जागारखा शुधु मात्र बुटनि बागै बुट बेंकनि बागै अबनि बागै आं सानि मुसुङो जितेन बाबू नों काइसे बिरोधी दलनि नेता नों वानसुकदि जे त्रिपुरा मथार कुनु ख्लाया त्रिपुरा मथा सब समय त्रिपुरा सानि बागै दङो एवं त्रिपुरा सानि लगेनो दङो अबनि बागैनो जों फाइट ख्लायका अबनि बागैनो जों लुदुआनि जेकुनु प्रब्लेम जों थांका और जों मीटिंग ख्लायका एवं लैंड अलॉटमेंट कमिटी न तलाङै जों कक सालायका एसडीएम बारे बारे जिनि लैंड अलॉटमेंट कमिटी नि चेयरपर्सन अरुण त्रिपुरा ब बार थांका ब साइका जे जों अबनो रयमिया अब आगे एडीसी अथॉरिटी बे कक सालायदि जों थांका एवं जों कक सालायमानि परे अजागानो जों कुनु बरकनो हस्तक्षेप खालायनानि रलिया तो अमाहायके सिनि इनिशिएटिव दङ नों ताबुक जे त्रिपुरा मथा कुनु खालाया सामानि आगे नों तामु खालायके अब नों सादि लुदुआगो जेबाबे
বাংলাদেশি ই মাইগ্রেন্ট হাবকা 25টা বছর সাব্রুম বাউদাতৈ নং অসময় কোনো সালিয়া চিনি বরংনি বাগৈ নং কোনো খ্লাইলিয়া উপজাতি হনি সিমি রেগা সামুং সিমি খ্লাইরনানি বাহাকামানি কোনো রেগা সামুং দেংখা ঠিক মতে চিনি ত্রিপুরাসারাव न रेगा सामुं ख्लाइरतै ताम ख्लाइक्या नों चांदा कालेक्शन ख्लाइक्या तो अबाहायके जिनि बर' रगनो नों थकाइमां फाइक्या तो अबनि बागै आं सानि मुसुङो नों एज ए बयस गोनां नों ताबुक सिरिं आसुगै तिप्रासानि बागै बुबो गाम बुबा हामिया अबनो नों वानसुक्ति तिप्रासारावनि बागै तामा ख्लाइहला नों गाम ख्लाइमानाय अबनो वानसुक्ति तिप्रा मथाना ब्लेम ख्लायै नों राजनीति ख्लाइनानि हनि तावान सुक्ति कारण ताबुंनि जुगुंखा जतबो सिउ गाम हामिया जत बुरुक बुजिउ तिप्रा मथा तामनि बागै बर' रंनि बागै ताम ख्लाइतुं एवं बुजाग हामिया हला बुजागा ख्लाइतुं अबनो एकमात्र तिप्रा मथा नायतुं एवं जों जे समय पानो जिनि बर'नि दफानि बागै जों सामुं ख्लाइतुं इभेन 25 बोसोर गोबां मा जों नुखा इभेन निनि कलासरा आमसाइनि निनि जे नोक दंनाय अब आगे एक समय एडिसी दंमानि अबनो पर्यन्त नों जेनारेल ख्लाइखिबिगा अब चिनि बागै दुर्भाग्यनि बेपार 25टा बोसोर नों राजत्व ख्लाइमानि जराग जदि निनि एरिया से जदि जेनारेल ख्लाइखला नोंबा फालै जानाय बरक सिबले दफानो जदि ननो आरो 25टा बोसोर हला सारा साउथ एकटा जागाबो एडिसी एलाका तुंगला खामो तो अबनि बागै जों नायो नों सुद्रायदि सीपीएम नों पार्टी ख्लाइदि निनि व्यक्तिगत अब मतामत किन्तु तिप्रासानि बागै सब कक साइदं सब गाम हामिया नायदं अबनो नों वानसुक्ति जितेन बाबु आंनो तिनि सानि मुसुङो नों जिनिसला अनेक बयस्क नों ताबुक राजनीति रिटायरमेन्ट लानानि जरा अंखा आं आसा ख्लायो तानि होनबा निनि 2022 नि कग्नसे जुदि नों 2025 आव फायसाफायला नों अनेक समय नों वानसुगियाखौ आं वानसुगो नों वानसुगनानि रोंगियाखौ 2022 दिनि 3 बोसोर दरे नों बरका माइथां जे समय लुदुवानि गतना अंखा नों बरका माइथां काबोस आं क्वेश्चन ख्लाइनि मुसुनो न दिनि नों लुदुवानि बेपार न तै हठात जाख्लाय 3 बोसोरनि परे कक्सामानि परे नायमानि तामा चिनी तिप्रासा नाकि कुनु ख्लाइलियापो चिनी तिप्रा मथा नाकि कुनु ख्लाइलियापो अरे तिप्रा मथा एकमात्र पार्टी जे लुदुवानि बेपार थाङै कक्साका लुदुवानि बेपार थाङै आन्दोलन ख्लाइक्या लुदुवानि बेपार थाङै समस्त जागानि बरग्रौनो तलाङै जों कक्सालाइक्या तिनी रिपोर्टार काइसा जागो आक्रमण उंजाक्तों नङाबो खुश खबर लाइनायदि जितेन बाबु अजागग रिपोर्टार काइसा दङो ब असमय आहतंमानि परे सब थाङै नायख्या सोङै नायदि सब चुबायख्या सोङै नायदि नों तिनि हठात जाख्लाय आसाम जाख्लाय फायै बर' रगनो नों बिभ्रान्त ख्लायनानि बागै नोंबो काइसा तिप्रासा नोंबो तो निनिबो तो दायित्व कर्तव्य दङ एज ए बिरोधी दलनि नेता हिसाबै थाङै एत बছর नों जे समय जितिमानि परेबो तो नों और थाङै अरनि अवस्था तमाया नों अब तो एक बार खुश खबर लानो नांखामो किन्तु नों तिनि खुश खबर लानानि कुनु नाम गन्ध करै शुधु मात्र ब्लेम ख्लाय सबनो तिप्रा मथाना ब्लेम ख्लाय लातामानि बागै तिप्रा मथारनो किसासा दुर्बल ख्लाय दे सीपीएम न तानाय एडीसी एलाका गो किसासा जाग्रक ख्लाय मानाना अबनो वानसुगै तिनि नों अबाहायके उल्टा फुल्टा कक साइतों तिनी पाब्लिक जवाब रनाय ननो चिनी पाब्लिक ननो जवाब रनाय जे ननो महाराजनि ककनि बिसिंतै महाराज तिनी ननो सुबामानि बिसिंतै नों तिनी एमएलए तिनी निनि एमएलए उंनानि अजागो जुगुता क्रै आं ननो सा नों तिनी अजागा फेल किन्तु चिनी महाराजनि आशीर्वाद बाय ननो तिनी अजागो एमएलए नामखा चिनी पार्टीनि आंमाओ तिप्रा मथानि पार्टी आंमाओ किन्तु नों सीपीएम नि अजागो चिनी जदि कैंडिडेट रखला नोंबो तिनी अजागो नों जिति फाइमिया तिनी नों तिप्रासानि बागै कक्सानानि उल्टा से नों तिप्रासानि विरोध कक्साइतों तिनी बांग्लादेशनि एगेन्स्ट
ইলিগেল মাইগ্রেন্টসনি এগেনস্ট সারা ত্রিপুরা রাজ্য ত্রিপুরাসা अंथुं नन ত্রিপুরাসা अंथुं समस्त बरक जों आंदोलन खालाय दङ त्रिपुरा मथा सिमिया प्रत्येकटा बरक त्रिपुरासानि जों आंदोलन खालाय दङ बांलादेशी गो बेकनि अथच একটা ওয়ার্ড সিপিএম नि হইতে खोनायासों একটা ওয়ার্ড जों সিপিএম नि बिसिंतै आंदोलन खालामनानै जों नुयाखै बांलादेशनि बिरुद्धे तमा नरक तमा नाय कि बांलादेश नरक तेसा वेलकाम खालायनि नायो नरक कि 25टा बছर जे भाबे आं तिनि सानाय 25टा बছर जे भाबे साब्रुम एलाका अंथुं बिलोनिया एलाका अंथुं इलिगेल माइग्रेंट रक नरक जे भाबे त्रिपुरा राज्य को दाखा आजके जों माइनरिटी उङै थांखा शुधुमात्र सीपीएम नि कारणे अबनी जवाब नों माननाय इमिडिएटली नों माननाय नों तावानादि कारण जेरकम सामुं तांनाय अरकम फलबो माननाय नों जेरकम ब्लेम खायका अरकम नोंबो ब्लेम मानजाकनाय अबनी बागै असंनो सानाय जितेन बाबू नों सोशल मीडिया नि माध्यमे नों जवाब माननाय जे भविष्यत निनि कुनो अस्तित्व दंला साब्रुम तमा साउट कुनो अस्तित्व दंलाग निनि अबनो साने मुसुं जतना हामबाय नाय दंनाय जिनि दाखो बुखुग्रंनो जतना हामबाय रवै आनि कगरनो पायरका हामबाय।